सोलायनो गोसो गैला नामा जोंनि बर' हारिया दासिमबो बिदिनो गावजों गावनो नांज्लाय खमज्लायैनो थानो गोसो दंबावो नामा? बर' हारिया दिनै गावजों गावनो एना एनिनि जाहोनावनोथ' दासिमबो बिमानि मोननांगौ मोनथाय हायानो गैया जायखौ जों बुङो बड'लेण्ड मोनाबोला जोंनि बर' हारिया बोरै जाबावनांगौ जाखो मायाव थाना जोङो रंजा बाजा संसार जाबावनांगौ जाखो बेखौ मानो सानलिया जोंनि बर' हारिनि गिदिर गोलाव मानसिफोरा बेफोरखौ दासिमबो मानो सानाखै मानो नाजायाखै बर' हारिखौ जौगाहोनो नोंसोरो जोंनि बर' बिमाया बिदिथ' बुङाखैना जों गावजों गाव एना एनि जा नांज्लाय खमलाय जा बिदिथ' फोरोङाखैना जोंनि बर' बिमाया जोंखौ बयखौबो खौसेथिसो जानांगौ होनना फोरोंलांदोंमोन नाथाय दिनै बर' हारिया बेखौ बुजिया गावजों गावनो सानफ्रामबो बुज्लाय सुज्लाय गावजों गावनो सानफ्रामबो नांज्लाय खमज्लाय बेफोरजोंलाय बोरै हारिया जौगानांगौ जाखो जौगानायनि जायगायाव हनै माथो गाहायावसो फैगासिनो दं जोंनि बर' हारिया एसेबां लासिंसिं दासिमबो गुबुन हारिफोरजों आसि थुयै मिनिजानायल'सै जोंनि हारिया बिदिजों जेबो जालिया बेनिखायनो बयबो खौसेथि जाना हाबा हुखा मावलां अब्लासो जोंनि हारिया जौगालांगोन खौसेथि गैयाब्ला गाहायाव थागोन एबसु BPF मानो खौसेथि गैया एबसु BPF खौसेथि जा एबसु BPF मानो खौसेथि गैया एबसु BPF नोंसोर खौसेथि जा एबसु BPF खौसेथि जा एबसु BPF खौसेथि जा एबसु